गिबि मन्त्री हिमन्त बिश्व शर्मानिसिम अनसुंथाइनि थाखाय आरज गाबहरदों नखरा। जाय समाव समान बैसोनि गथ'साफोरजों गेलेनो मिनिनो नांगौमोन बे समावनो खोमसि लामानि फारसे आगान सुरलांदों 3 बोसोर बैसोनि क्रिस्टिलिना बसुमतारीनि जिउआ। बाक्सा जिल्लानि मुसलपुरनि बेलगुरि गामिनि थागिबि लेनिन बसुमतारी आरो सन्जिता बसुमतारीनि सासेल' फिसाजो 3 बोसोर बैसोनि क्रिस्टिलिना बसुमतारीया सोलिफु बोसोरनि मे दाननिफ्रायनो केन्सार बेरामजों जुजिगासिनो दं। थांनाय मे दानाव क्रिस्टिलिना बसुमतारीया लोमजानायाव मुसलपुरनि देहा फाहामसालियाव फाहामथाय होदोंमोनब्लाबो गोजौ फाहामथायनि थाखाय नलबारि आरो गुवाहाटी देहा फाहामसालियाव थिसनहैदोंमोन। नाथाय बेयाव मोजां फिथाय मोनैयाव जौगा फाहामथायनि थाखाय चेन्नाइसिम लानानै थाङो। चेन्नाइनि पेरुम्बाक्काम ग्लेनिगेल ग्लबेल हेल्थ सिटी मुंनि देहा फाहामसालियाव थिसनहैनायाव केन्सार बेरामजों भुगिनायखौ हमदांनो हायो। आथिखालाव क्रिस्टिलिना बसुमतारीखौ बे देहा फाहामसालियावनो फाहामथाय होगासिनो दं। क्रिस्टिलिना बसुमतारीनि फाहामथायनि थाखाय गोबां लाख रांनि खरसा जागोनखौ फोरमायथिनायाव रांनि आंखालाव गोग्लैनाय क्रिस्टिलिना बसुमतारीनि बिफा लेनिन बसुमतारी, बिमा सन्जिता बसुमतारी आरो समाज सिबियारि बिबौ धनु बसुमतारीया गिबि मन्त्री हिमन्त बिश्व शर्मानिसिम रांखान्थि अनसुंथाइनि थाखाय आरज गाबहरदों। गोसो गुदुं सुबुंफोरा रांखान्थि अनसुंथाइ हरनो गोसो दंब्ला मुसलपुर SBI ब्रान्चनि एकाउन्ट नं 3527642135 IFSC SBI N 005243 याव दैथायहरनो हागोन। धनु बसुमतारी, आंनि जायगाया पस्ट अफिसा मुसलपुर, गामिया आमबारि सुपा बेलगुरि। दा आंनि फिसौजोआ माने आङो बेमार जादोंमोन, आं मुसलपुर आरो नलबारि चिकित्सा खालामबाय थादोंमोन। मथा मथि बाय 2 माससो जानायाव बिथांमोना माने बेमार बिसोरो हमनोबो हायाखिसै। बिथांमोना चिकित्साखौ हाला होननायाव जों डाइरेक्टलि मा जाखो जोंथ' बिराद गिनानै जों बिदिबा गोजानाव लांसै होननानै जों चेन्नाइयाव लानानै थांदों। दा चेन्नाइयाव लानानै जों चेन्नाइयाव माबा भर्ति खालायनानै दा बर्थमान जों मथा मथि 20 दिन जाबाय। बे 20 दिनाव जोंहा मथा मथि 4-5 लाख थाखा खरस जाबाय आरो बिथांमोना मोनबाय जे माने बेमारा केन्सारानो जादों। आरो बिथांमोना होनदों बे 6 मासाव जों बे गथ'फोरनो बिदिया जायो आरो बे बेमारखौ माने खुनु स्पटआव जायाखै। दा बर्थमान बे बन मिरुनि बे माबायावनो माबानानै माबा बे बिजाल बायदियाव बहननानै बिसोरो माबाखौ मोन्दों बेमारखौ। दा बिसोर बेखायनो बेखौ हाथारगोन होनदों आरो माने खरसा बे 6 मासाव बिसोरजों जोङो खाथियावनो थाफानांगौनो। मेडिकेलनिफ्राय जोंखौ अलरेडि रिलिज होबाय। बिसोर जोंखौ मेडिकेलाव 7 दिनल' लाखियोमोन। दा जोंनिफ्राय जोंनाव बिसोर थाखाखौ 20-25 लाखसो थांगोन। गतिके नोंथांमोना नोंसिनि खरसा एक्सट्रा, खिन्थु बे जोंनि मेडिकेलाव बेखिनियानो नांगोन ओरै होननानै बिथांमोना बुंदों। दा अलरेडि बिथांमोना जों चिकित्सा खालामगासिनो दं। आरो जोंना फिसौजोआ आगोलाव बाहायथ' न'आव थाबा माबा खालामबा गसंनोबो हायामोन, जनोबो हायामोन आरो जानोबो हायामोन। दा जानोबो हाबाय, जों जनोबो हाबाय। सरकारखौ बे बेलायाव मा खावलायनो सानो? आं दा बेखायनो आसाम सरकारखौ आरो BTC सरकारखौ जाहाथे आंनो माने एसे माने थाखा फैसानिफ्राय जुदि आंखौ सहाय खालायोब्ला आंनि न'खरा हयथ' बासिगोन एबा आंनि फिसौजोआबो बासिना फैगोन होननानै आं आसा फारिदों। बेखायनो आं माने गुरैयै आं माने खर' गंग्लायनानै आर'ज गाबदों आरो आंखौ बेखिनि सहाय खालामदों।